नैबे मार्किं पेन होनो टेमप्लेट ओमफ्राय जेबं ओमफ्राय सुनाया 3 इन्सि लानांगोन नामा फल'खौ हाइटखौ लाग्रोदो हाइटखौ सुना लाग्रोदो 125 सेन्टिमिटार 125 सेन्टिमिटार नैबे गुदिनिफ्राय हानिफ्राय गोजौसिम नैबे 125 सेन्टिमिटाराव आसबो नादा आरो मोनसे स्केल लानानै ना गलाव मोनसे आसबो स्केल लादो दं ओइ इदि दालाय दानबाबो जागोन औवानि सिदाहै प्लेन सिदाहै दाबो दानाय बिदि बानायनांगौ 125 सेन्टिमिटाराव थिखानांगौ आरो जेनेबा थिखिनो लादो आरो ओमफ्राय सोनानै हानि बिदिनो सुदो लादो बेनिफ्राय 125 सेन्टिमिटार ना आसुदो 125 जाबाय बेखौ गल' आसुबानो जाबाय आरो सिदाहै न आच्छा जाबाय दा बे फार्स्ट स्केलजोंसो बोनांगौ आरो ना स्केलजों बे फार्स्ट पइन्ट ओमफ्राय जों नैबेयाव जेराव 125 सेन्टिमिटार ना बेयाव नोङो स्केलजों राउन्डखौ बे हाइटखौ लाबाय फार्स्टआव एबार राउन्डखौ लादो राउन्डआ दङ नोंहा नैबेयाव इन्सि दैना सेन्टिमिटारमोन दा इन्सि आरो 125 सेन्टिमिटाराव एबार इन्सियाव हायदो आरो बेयो जाबाय 17 इन्सि 17.5 बा बियो उपयुक्त जायाखै 18 इन्सि जानांगौ आरो माखासे जुदि बे हाजारनोबाला बे 18 इन्सि जानांगौ आरो 18 इन्सि बेयाव जाबाय 17.5 अब्लाबो जियानो जा सोलोंनाय हिसाबै जेनेबा नायनाय हिसाबै 18 इन्सिबासो हाजायो आरो ना इन्सि जानांगौ आरो हाथारनाया बे जाबाय 17.5खौ बेखौ डिभाइड खालामदो रानदो थक 17.5 बा समान खालामदो 50-50 बानायना बेयाव मिटिं रानबाय दाना दा गोलैबाय आरो इयो गेजेराव हाबखौ लाबाय बेयाव आसौदो ओमफ्राय बेखौ आरो गाहायाव गुदियाव खनसे माबाया आखा समान 50-50 जानांगोन नालाय बिथिंबो बे जाबाय 21 बाला ओमफ्राय नैबेखिनियाव नैखिना आसुआ समान आरो जेराव लादों बेखिनियाव लादोंना बेखिनियाव बेखौ आरो सिदा बोफिननांगोन ना बेखौ सिदा जानांगोन बुस्थुआ मोनाखै 50-50 जागोन नालाय गोलाव बोनांगौ आरो ना टेमप्लेटआ बहायजानाय बायदि बेक साइडनिखौ गोजौ गोलाव जेबो नङा आरो जाहैबाय दा गोलाव जाबाय नालाय टेमप्लेटआ बहायजासिगोन आरो बिथिं फार्स्टनिया 125निया 25 सेन्टिमिटारनि गुसुं बिनि बेक साइडनिया गोलावखौ बेसेबां लांबाय आरो ओमफ्राय बिनि उनाव 3 नम्बर हायगोन टेमप्लेट बहायनाय बे जाबाय टेमप्लेट बहायनाया जाबाय नैबे होमोन आरो बेजों समान लानांगोन आच्छा नैबे टेमप्लेटनि जिथु माबाया स्ल'आ 30 डिग्री स्ल'पआ नैबे डाउना 30 डिग्री समान हो नारसिनदो समान हो ओमफ्राय होदो बिसिनिफ्राय इदि आरो ना नैथिंगालाव नङा आगदा राइट साइडआव नङा लेफ्ट साइडआव टेमप्लेट बहायनाया
ओमफ्राय दा बेखौ नैजि हानाया बिथिं जेब्ला जोबोर बेखौथ' हानायखौ ओमफ्राय नैखौ होनदो बिदि हाखावखांबाथाय टेनसन गैला आरो डाइरेक्ट हानांसिगोन बिदि बानायनायानोथ' एसे टाइम लागोन डाइरेक्ट गोदान जों सिगां माबानानै दोनना लानांसिगोन बेयावनो सानसे लाफ्रामगोन मा खालामो बेखौ सोना लायोबा बोना ला पार्किं खालामना लाजोबग्रो लाखांनानै सानना होबानो आरो आदसा गोजौनिफ्राय आरोना गाजा गखाय माथो मैला गबायानो आरो बेहा दालाया दालाय गैया आथाया खम दालाय देरबा बेखौ गरम जाबाय गायबोला आरो बेलेगाव जायगायानो गैला बायदेरलाय होना बे आरो हा मिलाय गबाय ओमफ्राय स्पटआ बै माबा लगायनाया थिं लगायनाया बेयाव ओमफ्राय दोबानो जाबाय आरो लेभेल 3 आव न 2 आव टु नैबाय 3 1 2 3 लाबासिना आं लाबासिना बख'जागोन बख'थ'लाय थख्राखौ मोनसे खालामना बेखौबो लाबबाय बै समाव नामा दिमनो हाया लामासिम बेनो मोना लामाया आं बै दावगादोंमोन नुनायखौनो दोनना आरो हा बेबायदि दं इसाहाय दोनना आरो हा नैबे दं आरो सिंनि माबायाव नांहैनाङा मोदोमाव नाङैना नैबे माबाया माबानायल' आरो बै बिफाङाव नाङैबा गाज्रि जागोन ना बेयाव नांहैनाङा ओरैनो ट्रायल' दोननानै दे नायलाय दा बेखौबो गोजौद्रायबो खानाङा नैबे एसे हाइले इनि गाहायाव आरो ना बिनि गाहायावद्रायाव खाबाबो बुस्थुआ मा जायो नैबे गाहायाव खायोबोला बेखौ गाहायाव खाना होयो खायोबोला नै बार हायबा थरथिंबाय थागोन नालाय बार हायबा नैबे साइडआव बेलेगाव गोलैयो आरो ना माने थिग गोजौद्रायबो नङा गोजौद्रायबोला बेखौ बाल्थिं लानानै हायखांनायाव बेखौ बेनिफ्रायनो डाइरेक्ट एसे लखबनांगौ नालाय बेयाव बेखिनियाव खायोबोला नैबे बेयाव नांथागोन बेनिखायनो आरदों एसा जानाय बायदि आरो बेखौ डाइरेक्ट बाल्थिं लादो बेनिफ्रायनो हमनानै फैसा खालामनो हानाय बायदि आरो फैसा खालामबाय बाल्थिं लाबोनायबो गाहायाव द्रायबाबो बारदोयो माथिबा साइडआव गोलैहैनांगौ बाहायबोला ओमफ्राय आरो गोजौ द्रायबाबो आरो नैबेयाव नांथायो आरो दिगदार जायो दा बे स्टेटआवला हायखांदो खालि खालामदो लखबदो बेखिनियानो आरोना बेल' आरो ओमफ्राय मा खालामखांबोला थख्राखौ बेलथायना दिमानो जाबायसै आरो थिखांखांबोला आथाखौ थिखांखांबोला बिदि खालामना दोन आरो थख्राया माने साफा जानो थागोन आरो जुदि एसां दोनबाय थायोबोला बेयाव मोजां जमा जायोना नालाय बियो मा थाब लाथा खायाबोला बुस्थुआ बियो मा जायो सेवो आरो ओमफ्राय बे बुस्थुआ साफा थाला सेकेन्ड टाइमनि थाखाय आरो दिगदार जायो आरो हानाय टाइमाव फुङाव नेक्स्ट टाइम हाबाला बाङायल'बाला बेखौ साफा खालामजोबो आरो बेखौ साफा खालामनानै बोखाजोबनानै ओमफ्राय हाबानो जाबाय आरो बेखौ बेखौ निजा हानायलाय दानि हानाय बायदिब्रा हानायदो मा जाबाय हा थांदो हमदो एसेहाय बेखौ नारसिननो एसेल' हानांगौ गोबाल' स्रायल' बिदिनो सां नैलाय सुइसलिमानो ओंखारबाय थाखायो इलाय उनाव बेलेन्सा मा जाबा माने स्पिडै बोनो हासिगोन खायलें जाद्रायदों बे नायना एसे सिदा
बहायना बोखोना होनांगौ हादोनो नङाबा लाब थांगोन नैथिं हादोन नाङा ओमफ्राय सिंथिंबो बारा नारसोहर नाङा समान हालांनांगौ आरो गोंखादों माथो नैबे बिजौआव गोबाव दंना बै बिजौनिखौ सैना लाग्रोनांगौ बिजौजों नाथुर बिनिया माबाया नैबे आरो हा हमनाया बे जेबो माबा गैया होनाय हा जेबो खस्थ' गैया जेबो गोरा नङा मात्र एसा आरो हमनायाल' आखाइला एसा जानांगौ आरो बेल' दसेनो जायो नै ओमफ्राय बिदि हानाय लोगोसे आथिं कदमा बेसेबां स्पिड गिदिं एसेबांनो थागोन आरो थाबायनाया आथिं कदमा हायथायाबोला जाहैयो आरो आथिंजों लोगोसे हायनांगोन आरो मोजां जायाना अखा फैबाय जानो